मीडिया चैनल को आङो बरायनानै लाग्रोबाय आरो साखोर होनो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। दिनै 11 जुलाइ 2026 मायथाइ जोंनि दिनैनि बे अथ टेकिं सेरेमनि क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि जिनाखि अथ टेकिं सेरेमनि बे दिनै जानानै थांबाय आरो जोङो लोगोसे पुर्न क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि डिस्ट्रिक्ट बडिखौबो दानानै लाबाय। दा जोंहा दिनैनिफ्राय बे गोथार सान 11 जुलाइ 2026 निफ्रायनो जोङो जोंनि आगोलनिफ्राय बड'फानि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि गोथार सिमां बड'लेण्ड रायजो क्रिएट खालामनायनि जेनाखि थांखि बे थांखिखौ जोङो बेस खालामनानै जोंनि आन्दलनजों फैफानाय बड'लेण्ड स्टेट बा रायजोनि डिमान्ड खालामनाय जेनाखि एजिटेसन आन्दलनजों फैफानाय जेनाखि भलन्टियार फर्स जोंहा दंमोन बे फैफादोंमोन आरो बिथांमोननि जेनाखि थांखि बिथांखि जेलासिम बड'फानि सिमाङा जाफुङा जों बड'लेण्ड रायजो बिनाय आन्दलनखौ जों नागारा होननानै बिथांमोना मावबोदोंमोन आरो फैयै फैयै दिनै बेखौ मोगथां महराव गोख्रोंथि खालामफिननो थाखाय बेसेबा गोबाव समनि उनाव थांनाय 2022 मायथाइयाव बिनि अल आसाम भलन्टियार्स एक्स भलन्टियार फर्सखौ दानाय जादों आरो बे दाखांनायनि परे दिनैसिम सेन्ट्रेल बडि आरो डिस्ट्रिक्ट बडिफ्रा खामानिखौ मावबोगासिनो दङ। नाथाय जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेलायाव जों दिनैसो आबुं मावफुं आफादखौ जों दानानै लाबाय। मानो होननानै बुङोबा जोंनि अथ टेकिं सेरेमनिया दिनै जानानै थांबाय। एक्स भलन्टियार फर्सनि गुबै थांखिया मा? एक्स भलन्टियार्सनि गुबै थांखियानो जों साफ्रोमबो मिथिगौ। बिनि थांखियानो जोनोम जोनोमनिफ्राय फैफानाय जेनाखि बड'लेण्ड रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ जोङो मोगथां महराव जाफुंनांगौ आरो लोगोसे जोंनि माहारिखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि सिमां बेखौ मास्टार रेस गेरेमसा माहारि दानायनि सारा बिश्वआवनो इस्टाब्लिश खालामनायनि जेनाखि थांखिखौ दिनै बे एक्स भलन्टियार फर्सफ्रा दिनै बेखौ मोगथां महर होनो थाखाय हाबाफारिखौ लानानै दिनै बिनि कार्जसुचिफोरखौ जोङो मोगथाङाव महर होगासिनो दङ आरो दिनैनि मेलनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनाव बेखौनो मिथिहरनो लुबैयो मेसेज हरनो लुबैयो जे जोङो सुदु मोनसे संगठनजों जोंनि थांखिफोरखौ जोंनि हाबाफारिखौ सुफुंनो जों हाजोबा। बिनि थाखायनो जोंजों लोगोसे जोंनो साफ्रोम रायजो राजाफोरनि जनमत सहाय सहযোगिताखौ नांगौ आरो बे हिसाबै जोङो जोंनि थांखिफोरखौ मोनफ्रोमबो जोंनि आन्चलिक बिटिआव डिस्ट्रिक्ट बिटिआव जोङो बेफोरखौ थन्न' थन्न' फोरमायनानै जों बे जनमतखौ रायजो राजानि जेनाखि जनमत एक्टिभ जनमत बे जनमतखौ जों दिनै लानो थांगासिनो दं आरो बे जनमतआ जखन जोंनाव फैबाय जोंनाव बड'लेण्डनि जेनाखि सिमां बियो मोनसे आरो गोख्रोंथि लामायाव बियो फैगोन आरो जोंनि साननाय मथे खौसेथि आरो गोजोना फैफिननायनि जेनाखि लामा जों बेखौ एसे मोनदांहरनो हादों आरो बे हिसाबैनो जों हाबाफारिखौ लानानै मावनो थांगासिनो दङ।